हेल' दहायब्रा हरदों आङो बिजि ए आदाजोंसो रायलायदोंमोन सोर आदा हरदों जानला मानला सोर आदा माबा आयंनि फिसाला दिल्लीयाव थायो सेंग्रा नुनायमानि गासिबो आदा जाजोबो नामा आंखौबोथ' आदा होनो ना नोङो इस आदा बिसासो मोनालै आङो हिनजावफोरनि खोथा हमनो हालाय लाला आङो नोंनि खोथा बाथ्राखौ दोनथ'दो बेफोर नों लोगो हमनो नागिरनाय बोरो दाख्लै बुंलायबाय नोङो लोगो हमनो थगायनोल' मैयाबो बुंलायबाय नोङो लोगो हमनो बोरोथो नोंनो खालि लोगो हमनो नागिरो माथो खोथाखौनो लाखिनो हायालै नोंलाय दे जागोन दे थांगोन आं दे लोगो हमनो बिदिसो जानांगौ दासो एसे मोजां मोनबाय आङो आच्छा नों माला फैनो सोलाबगोन सना नों माला फैनो सोलाबगोन नों माला लिंहरो नोंनिसो खोथा जागोन गरम फै गाबोननो फैथारदो नोङो क'क्राझाराव दे जागोन दे एथ'बां फाग्ला जानो नाङा नोंजों खाथि थानो लुगैथारबायलां सना माला मोनाबावो माला सोरांबावो गाबोननो माला फैबावो हाबाब सना दोनथ'दो दे आदा हेल' इस एसे रायलायबावथारगौमोन आं सालिया दानबायसो थोस गोसथोनाखि बेबायदि जाबाय बायोलै हाखु दाखु फन दानबाय बायनाय आच्छा सुखे देलाय खिथालाय माखौ खिथानांगौ जालायखोब्रा बे दाख्लैनिया पुलिसजोंसो जादों होननाया थै जेबो नङामोनलै सुखे बे आमोखिया फेसबुकाव लोगो मोननाया सामफ्रामबो एस एम एस हरबाय थायो दे फेसबुकनि खोथाफ्रा मोखां नुलायाखै गन्थं नुलायाखै जेबो नुलायाखै बेखायनो जबरदस्त पार्कआव बेरायनो लिंहरबाय आङो फैबायबो लायो मेथाइ जाबाय थानाय समावनो रायलायबायबो जोङो बेवहायनो बे पुलिसा इन्सपेक्टरा जोंना रांखिनिया नुहुरनानै गाज्रि सन्देह खालामनानै होसोनो नागिरलायबायब्रा फाग्लायालाय माथो फेसबुकआवलाय गुफुर गावदांदां समायनाथारमोन दालाय माथो मोगथाङाव अमा बुरि बायदि सोलाबसो नुबायलाय आंलाय सोलायसावो माथो सानदों आदा जेबो सानाखै गोसोखांदोंसो आं बबेथिं बेरायनो थ' पार्कआव बेरायनो बेबायदिसो फेसबुकनि सैनाया बेबायदिनो गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा सोमब्रलायगासिनो दं माथो महरानो गैथारलै बेखौनो आंबो जि क्लाब जाबाय थादोंमोन बिउटि पार्लारानो जाजोब्बाय आच्छा बिनानाव नोंनि मोजां मुङा मा हेलेना हेलेना फेसबुकआवबो बेनो मोगथाङावबो बेनोखा जोबोद मोजां आंनि नामाबो डन जेराव मिथिजोबो आंखौ डन होनबानो रावबो मिथि गैया फैलायबायलै रांखिनिया खाराबोखि जाबावगोन दानो असनमान खालामथारगोनलै आंखौ सिं डन आङो सैमा मावजि मोदाय दावदैफ्रानो गिजोबो पुलिसखौ आं उल्था गिनांबाय थोस अफाय गोमालायखो बिदिसो जादों होनबा गथ'नाया रांखिनि थारलै साला बे इन्सपेक्टरा इनकाउन्टार गल्ड मेडेलिस्ट बावसोनो ओरैबायदि रांखिनिखा बेखायनोथ' बियो गल्ड मेडेलिस्ट मोनदों सालिया हाबाबो जाबावाखैनोलै सिख्लासोनो दाबायदियाव जोंफोर मोननांगौबा ओइ नाम्बार लानांगौलै सुखे नाम्बार गैया सोराव मोनगोन खायदा खालामसैब्रा जागोन फेसबुकनि खोथाबा गासिबो गलाय मोनदेर जाजोब्बाय
फेसबुकजों गासिबो गाज्रि जागोन बेबो नङाना जों नायनो रोङाब्ला बेसेबां मोजां मोजां खौरां मोनो आरो डेन्जार डेन्जार गथ'राखौबो नुनो मोनो हा नोंनालाय मा फेसबुक नायबाथाय खालि सिख्लाफोरनि फट' नायनाय बिदि जायो फाग्ला फाग्लानो फेसबुक नालाय माथो मोखां बिजाब होनना बुङो माथो मिथिगौ नोंलाय गावजों गाव महर नायलायलायनाय सिख्लाफोर मोजां मोजां बासिनानै लानाय आरो माथो दंबावो बेनोसैब्रा थोद सुखे नोंना आंनिफ्राय नैबे खमसिनलै फेसबुकजों फ्रेन्डशिप जानानै बेसेबां खामानि दामानि बिजनेस आवगायदों नोंहा सिख्लाफोरजों गबोदों आंथ' नरेन्द्र मदिजोंबो SMS खालामनानै रायज्लायो माथो फाग्ला फाग्ला बिदि नङालै सुखे बिदिनो थारलै सुखे बिदिनो थार मानो बिदि नङा जाखो गासिबो बिदिजोब सोंहै बयनावबो सोंहै नंखाय नंदोंबा मोसौ दालानाव सोंहै नोङो अमा बेफारिनाव सोंहै नोङो जौ दखानाव सोंहै नोङो बिदि नङालै सुखे बिदि नङा नंथारगौ मानो नङा नङा होनबाय थादों नोंलाय गासिबो बिदिजोब बयनावबो सोंहै नोङो साहा दखानाव सोंहै नोङो गय दखानाव सोंहैनो अमा बेफारिनाव सोंहैनो मोसौ बे दालानाव सोंहै नोङो सोंहै जौ दखानाव सोंहै नोङो दाख्लैबो दाउ बेफारि होनथारबाय मा नङा आं नङा होनबायना नङा मा नङा होनबाय थादों नोंलाय हाबाब नोंमारगौ नोंना आंनिफ्राय खमसिनबार नों जेबो बुजिमारा सुखे बयबो नंगौ होनथारबाय नङालै नङा